Bodo latest update बयखौबो बरायबाय। गिबि अपडेट दङ। क'क्राझार जिल्लानि कारिगावआव 30 बिसिना गोनां मडेल हस्पिटाल बेखेवदों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय कारिगावआव गोदानै लुफुंनाय मोन 30 बिसिना गोनां मडेल हस्पिटालखौ बेखेवनानै होयो BTR नि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ। गोदानै लुफुंनाय मोन 30 बिसिना गोनां मडेल हस्पिटाल बेखेवनाय हाबाफारियाव BTR नि सावस्रि बिफाननि मावफुं सोद्रोमा अरुप कुमार देजों लोगोसे BTR नि सागानगिरि थामहिनबा UPPL नि मावथि लरेन्स इस्लारि आरो सावस्रि बिफाननि गुबुन बिबाननि बिबानगिरिफोर आरो जायगानि सानसुमै मेलेमजिबिफोरा बाहागो लायो। खौरांगिरिनि सिगाङाव गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ बुङो दि सरासनस्रा रायजो राजाफोरनि गोग्गो सावस्रि रैखाथिनि थाखाय सरकारा गोबां राहा लागोन। नैथियाव दङ क'क्राझाराव धोरोमखौ लानानै हिंसायारि जाथाय। क'क्राझार जिल्लानि तितागुरि खोन्दोनि सिङाव थानाय हालादला बांगाल दबानि थागिबि आरो क'क्राझार जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि टिकेन्द्र बसुमतारीनि नखरनि बन दोनग्रा न'खौ सोरबा सिनाय मोनै दुथाङा हरनि समाव सावनानै गालांदों। जाथायाव धोरोमारि फारागथिखौ लानानै गामिनि सुबुंफोरानो लोब्बा थानो हागौ होनना सन्देह खालामदों। मख'नो गोनांदि टिकेन्द्र बसुमतारी बिथांनि नखरखौ थांनाय 2014 मायथाइनिफ्राय बुलि बाथौ नागारनानै बिबार बाथौ नाजावनायनि थाखाय दिनैसिम गामिनिफ्राय एरख'ना दोनदों। थामथियाव दङ मन्त्रि चन्दन ब्रह्मआ थाबैनो BJPआव जयेन जासिगोन। BPFआ जोबस्रांनायनि लामायाव। सोलोंनि बादिब्ला BPFनि दैदेनगिरि एबा आसामनि मन्त्रि चन्दन ब्रह्मआ थाबैनो रायजोआरि दोलो BJPआव हाबसिगोन। मिथिनो मोननाय बादिब्ला BJPआव हाबगोननि खौरांखौ मोननानै नर्थ इस्टनाव खौरां बिजोंनिफ्राय बिथां मन्त्रि चन्दन ब्रह्मजों जगाजग खालामनाय जादोंमोन। नाथाय बिथाङा बेनि सायाव जेबो बिबुंथि होआखै आरो गावनि जानबुंखौ अफ खालामनानै लायो। मख'नो गोनांदि BTRआव प्रमद बर'आ सरकार दानायनि उनाव BPF दोलोनिफ्राय गुबुन दोलोआव हाबनायखौ नुनो मोनगासिनो। ब्रैथियाव दङ दुगैनो थिननानै मबाइलाव फट' लायो फोरोंगिरिया। डिब्रुगड़ रहमरियानि गंसे फरायसालिनि मोनसे सोमोनांथाव जाथाय। रहमरियाव थानाय गेजेर इंराजि फरायसालिनि फरायसुलि आरो बिमा बिफाफोरा फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिनि बेरेखा गोख्रों अजद दैखांदों। अजद होनाय बादिब्ला फरायसालिसिम फुङावनो फैनाय फरायसा फरायसुलिफोरखौ फरायसालिनि सिङाव खान्दा जि गानहोनानै दुगैनो होयोमोन आरो मबाइलाव बेफोरखौ भिडिअ खालामनानै लायोमोन फोरोंगिरिया। बे जाथायनि बागै फरायसा फरायसुलिफोरा न'आव बिमा बिफाखौ फोरमायनायाव रहमारिया ओनसोलाव साननाय सोमजिहोदों। फरायसालियाव बिमा बिफाफोर आरो माखासे जायगानि रायजोफोरा सहैनानै थासारिखौ दोंहाव खालामनानै होयो। अदेबानि बे बाथ्राया बेसेबां सैथो दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै। बे जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ खालामनाय जादों। बाथियाव दङ सा 230 UPPLआव जयेन। मैया सुक्लाय सेरफां बियाब UPPLनि बानजायनायाव BJP, BPF आरो GSP राजखान्थि दोलोनिफ्राय सा 230 सापर्टार आरो दैदेनगिरिफ्रा UPPL दोलोआव जयेन जाफैयो। मख'नो गोनांदि बे जयनिं हाबाफारियाव BTR नि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारीया बाहागो लायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।